खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर सिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुमदुमायाव मास 22 सुरां मोसौजों लोगोसे साथाम हमजादों। कामाख्या रेल स्टेशनाव 7.37 लाख नकल रांजों लोगोसे सानै हमजादों। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जब्द आयेन बेरेखा दंफां हाखावग्रा मेसिन। मन्त्री बिश्वजित दैमारिया एम्बुलेन्स सिबिथाय बेखेवदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव हाग्रामा महिलारिनि रिभिउ मेल। दानिया फैदो आबुं रादाबाव। तिनिसुकिया जिल्लानि दुमदुमायाव आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनाय मास 24 सुरां मोसौ जब्द खालामदों। गंनै गारियाव स्रोदै लांखुमादोंमोन मास 24 सुरां मोसौफोरखौ। नाथाय थांनाय हर गेजेराव पुलिसा मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामना अपारेशन खालामनायाव जब्द खालामनो हायो सुरां मोसौफोरखौ। लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुंफोरखौबो पुलिसा हमनाय जायो। रिपर्ट बादिब्ला AS23DC 6368 आरो AS01SC2586 नम्बरनि गंनै ट्राकआव स्रोदै लाबोखुमादोंमोन मोसौफोरखौ। उननि समाव जब्द खालामनो हानाय मोसौफोरखौ दुमदुमा नोगोरनि गेलेग्रा फोथाराव लांनाय जायो। लोगोसे बेनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय हमजानाय साथाम सुबुंखौ पुलिसा जेरा खालामदों आरो नायबिजिरनो जागायदों। गुवाहाटी नोगोरमायाव नकल रां फालांगिनि थावनि जानानै दङ। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन थावनियाव नकल रां जब्द लोगोसे स्मागलार हमजादों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि कामाख्या रेल स्टेशननिफ्राय जब्द खालामदों लाख नकल रांखौ। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बुधबारखालि हरनि 9:30 रिंगासोआव सिग्रोमनायाव कामाख्या रेल स्टेशननि 1 नं प्लेटफर्मनिफ्राय जब्द खालामदों 7.37 लाख नकल रां। नकल रां स्मागलिं खालामनानै लाबोनाय सानै सुबुंखौ हमदों पुलिसा। बबेखानि हमजानाय सानै सुबुंखौ दयाल दास 59 बोसोर आरो गलाब शेख 51 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय बै सानैबो नकल रां जगायग्रा झारखन्डनि कापुर जिल्लानि थागिबि होननानैबो मिथिदों। पुलिस बिफाना बांसिनै मिथिनो थाखाय बै सानै सुबुंखौ जेरा खालामदों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानिनो राजगड़ ओनसोलाव सासे सिनायमोनि सुबुंनिफ्राय 2 लाख रां होनानै नकल रांफोरखौ लाबोदोंमोन आरो बे नकल रांफोरखौ झारखन्डआव लांनो थाखाय प्लेनिं खालामदोंमोन। नाथाय बेनि सिगांनो पुलिस बिफाना जाफुंसार अपारेशन खालामनानै नकल रांफोरखौ जब्द खालामो आरो सानै स्मागलारफोरखौबो हमनाय जायो। गुबुन फारसे गुवाहाटी 6 माइलावबो सानै नकल रां स्मागलारफोरखौ हमदों। दिसपुर पुलिसा 2.56 लाख रांजों लोगोसे देबजित देउरि आरो अजय विश्वकर्मा मुंनि सानै सुबुंखौ हमदों। बिसोर सानैबो धेमाजि जिल्लानि सिलापथार देउरि गामिनि। बेनि सिगां मंगलबारखालि पान्जाबारियाव 13 लाख नकल रांखौ जब्द खालामनो हादोंमोन। रायजो नाङै सुरां दंफां फालांगिनि हेंथायै हाग्रा बिफाननि अपारेशन खालामनाया सोलिगासिनो। आयेन बेरेखा दंफां हाखावग्रा मिलफोरखौ बन्द खालामनो थाखाय हाग्रा बिफाननि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया फोसावनायनि उनावनो एक्शन मुङाव दं हाग्रा बिफान। बे साननैसोनि गेजेरावनो हाग्रा बिफाना गोख्रों सं दाननानै माखासे आयेन बेरेखा दंफां हाखावग्रा मिलफोरखौ जब्द खालामबाय। दिनैबो नगावनि चापानाला खोन्दो हाग्रा मावख'नि बेन्दोङाव थानाय बाजियागाव गरम तिनिआलि गेरुकामुख अपारेशन खालामनानै आयेन बेरेखायै फसंनाय दंफां हाखावग्रा मिल जब्द खालामदों। गुबुन फारसे रङिया हाग्रा बिफानाबो रङियानि भेहाबारि गनकजवार बायदि ओनसोलाव सिग्रोमनानै दंफां हाखावग्रा मेसिनजों लोगोसे गासैबो मुवा बेसादफोरखौ जब्द खालामना हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोयो। थांनाय सप्तानिफ्राय खालामनाय बे अपारेशना रङिया हाग्रा बिफानाव मोन 6 मिलफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे मोन 11 आयेन बेरेखा दंफां हाखावग्रा मिलफोरखौ आबुङै फोजोबस्रांबाय। केबिनेट मन्त्री बिश्वजित दैमारिया दिनै बागानपारानि टुप्लियाव गंसे एम्बुलेन्सनि सिबिथायखौ बेखेवनानै होयो। गावनि तामुलपुर विधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय टुप्लिया बागानपारा प्राइमारि हेल्थ सेन्टाराव दिनै मन्त्री बिश्वजित दैमारिया गंसे एम्बुलेन्स सिबिथायखौ फिरफिला जांख्रिनानै एबा फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो। नुमलीगड़ रिफाइनारि लिमिटेडनि मदद आरो अनसुंथाइनि जोहै बे एम्बुलेन्स सिबिथायखौ टुप्लियायाव बेखेवनाय जादों। मख'नो गोनांदि एम्बुलेन्स सिबिथायखौ बेखेवनानै होनायनि जुनै बागानपारा ओनसोलनि रायजोफोरा गोलाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय मोनसे दाबिया आबुं जाबाय होननानै बुंदों बिश्वजित दैमारिया। बबेखानि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखारा रायजोनि गासैबो ओनसोलावनो सावस्रि सिबिथायखौ गोख्रों खालामनो थांखि लानानै खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों बिश्वजित दैमारिया।
मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै एम्बुलेन्स सिबिथाय बेखेवनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बेंगिरि किमि सांसान, बाक्सानि एएसपि उज्जवल प्रतिम बरुवा, बाक्सा जिल्ला सावस्रि बिफाननि जइन्ट डाइरेक्टर डक्टर हितेश काकतिजों लोगोसे गोबांसा बिफानारि मावख'आरि आरो बागानपारा ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया दिनै क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव मोनसे रिभिउ मेल एबा नायफामफिननाय मेल खुङो। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि कनफारेन्स हलाव पिडब्लिउडि, पिएनआरडि आरो मिउनिसिपालिटि बिफाननि सायाव रिभिउ मेल खुङो। बे रिभिउ मेलनि गेजेरजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया पिडब्लिउडि, पिएनआरडि आरो मिउनिसिपालिटि बिफाननि सोलिगासिनो थानाय गुबुन गुबुन बिथांखिफोरनि जौगानाय आरो मावफुंनायनि सायाव नायबिजिरना मिथिना लायो। बबेखानि दिनैनि रिभिउ मेलाव हाग्रामा महिलारिया बिफानारि मावख'गिरिफोरखौ मावथांखिफोरखौ मावफुंनायाव गोख्रों नोजोर होनो बिथोन होयो होननानैबो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि रिभिउ मेलाव मावफुं सोद्रोमाफोर, एमएलएफोर, एमसिएलएफोरजों लोगोसे बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।